Goodbye. Hey, the best school. Like khou là apa? Hah? Like khou? Này ओमफ्राय cái popcorn मोनो popcorn लांनो हायो नै बेनिफ्राय जों दा थांनोसै हेलौ लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ नै जोङो दा सिटी सेन्टाराव थैसाम 2 मुभि नायनो थांगासिनो 30 आगष्टनिमोन बे भिडिअआ ओमफ्राय दिनै 30आवसो हगारनाय जाबाय मा होनो दा जोङो उबेर बुक खालामदोंमोन ओमफ्राय बेखौनो नेगासिनो जोङो बिराद लेट जाबाय आरो ना मुभिया 6:10आवमोन ओमफ्राय दा 6टायानो जासिगोन ओमफ्राय नेगासिनो जोङो उबेरखौ फैयाखैनो बिराद ओंखारनायावनो लेट जाबाय जोङो साथामनि अनलाइन बुकिं खालामदोंमोन ओमफ्राय जों सानैल' फैबाय ओमफ्राय बोरैया फैयासै आरो ना माबा मोनसे खामानिनि थाखायनो ओमफ्राय नै फाइनालि जोंना उबेरा फैबाय ओमफ्राय जोङो थांगासिनो नोंथांमोनाथ' मिथिखागौ गुवाहाटीयाव ओरैबायदि ट्राफिक ओमफ्राय जामनि थाखायनो आरो बांसिन लेट जाबावबाय ओमफ्राय जोङो बिराद बोरैबा मोनलायबाय आरो लेट जानायनि थाखाय ओमफ्राय फिल्मानो आधा थांसिगोन नामा होननानै जोङो खैथासोआव मोनहैदोंमोनथाय 7:00 जादोंमोन बेबायदि ओमफ्राय नै जोङो थांगासिनो काहिलिपारा मोनबायमोन नै बेखिनिया काहिलिपारा बारबायमोन ओमफ्राय फाइनालि जोङो मोनफैबाय नैयो जों मोनफैनायाव 7:00 बारबायमोन एसे ओमफ्राय फार्स्ट टाइम आङो गुवाहाटीयाव थादोंब्लाबो बेबायदि सिनेमा नायफेराखैमोन बेबायदि आङो दिनैसो फार्स्ट टाइम सिटी सेन्टाराव बेबायदि मुभि नायफैदों ओमफ्राय आङो सिनायाबो नालाय ओमफ्राय बेखौनो माखै हाबनांगौ माखै हाबनाङा मिथिलाय लांला ओमफ्राय सिकिउरिटिनाव सोंनानै हाबफैबाय आरो नैबेनो सिटी सेन्टार गुवाहाटीनि बयनिख्रुइ देरसिन मल बेनो शपिं मल बेयाव बायदिसिना गोबां ब्रेन्डनि बुस्थु मोनो आरो बिराद दामनो बुस्थुफ्रा ओमफ्राय बेयाव गोनां मानसिफ्रासो बायनो हागोन जोंफोरबायदि मानसिया सोंदावनो हानाय नङा ओमफ्राय जोङो सोंबाय सिकिउरिटिनाव ओमफ्राय सिङाव हाबलांगासिनो नै दा फार्स्ट टाइम फैनाय नालाय ओमफ्राय माखै थांगोन माखै मागोन जायो फाइनालि नै लोगोफोर जोङो हाबफैबाय मल सिङाव ओरैबायदि गिदिरखा नायदो लोगोफोर ओरैबायदि साफा ओमफ्राय खोल जोंखोलायनाय ना हिरा डायमन्ड लगायनाय बायदि नुखायो ओमफ्राय एकदमबारे माखै थांगोन माखै थाङा नायथिंगासिनो जोङो आङो गेमस्रि एक्ट्रेसनि ब्लगावसो नुबाय थायोमोन सिटी सेन्टाराव बियो शपिं खालामनो फैबाय थायोमोन नालाय बिनि ब्लगावसो नुबाय थायोमोन आङो दिनैसो फार्स्ट टाइम हाबफैबाय ओमफ्राय मा होनो क्रिसमासबाथाय बिराद मोजां डेक'रेट खालामनानै दोनो आं बेबायदि नुदोंमोन ओमफ्राय ओरैबायदि मोजांखा आरोना नायदो लोगोफोर एकदमबारे जोंख्लाबलायनाय जोङो मोनफैबाय सिटी सेन्टार सिङाव ओमफ्राय बहुद लेट जाबाय 1 घन्टा लेट जाबाय जामनि थाखायनो ओमफ्राय दान्दिसेयाव नेगासिनो नै गाखोबाय बादावलाबायबाय गथ'आ ओमफ्राय दा जोंखौ हाबनो होना होला मिथिला दा थांनोसै ओमफ्राय फिल्मानो जोबलायलायसिगोन आधानि आधा थैसाम नायनानै गाबगासिनो गेजेर नांबाय फिल्मा ब्रेक टाइम हासुनो थांबा खिनो थांबा जानो थांबा थांनो हायो ओमफ्राय जोङो थाङा एकदम लास्टनि सिटआवसो आरोना लास्टआवसो जों ओमफ्राय जोंना साथामनिमोन टिकेट दाननाया बारा मानसि जायाखै ओमफ्राय आधा मानसिफ्रा बाहेरायाव थांदों दा एडभार्टाइज सोलिगासिनो नालाय जोब्बाय जोबलायलांबाय
Còn làฝั่งเนี้ยเราต้องก็ฉีดไว้ข้างล่างนะไม่ดันนะนะดูฉีดออกเลยดูฉีดนิดนึงนะอะไรนี่มาดีอยู่ที่นี่ต้องดึงมิเซNày dừng là này bé nữa mình Audi number 2 ओमफ्राय 1 2 dong बेखै ओमफ्राय 3 गेदेर गेदेर खोमा मेवलफ्रा बेलेग बेलेग ना दे फट' लानदो जा नै जों ओंखारबोबाय बाहेराव दे आं एबार सोंनोसै नमिनाव फिल्मखौ नायनानै माबायदि मोनखो सोरनि एक्टिंखौ बेस्ट मोनदों खिथालाय मोजाङानो मोनदों आङो बिराद गाबदों आङो बयनिख्रुइनो बेस्ट एक्टिंखौ सोरनिखौ मोनदों लीना एक्ट्रेसनिखौ मोनदों आङो बिनि गाबनायखौ बिराद दुखु जाबा गाबनो ओंखारलायो बिनि एक्टिंखौनो बेस्ट मोनदों आङो आलिसानि फाइटखौ बिराद मोजां मोनदों ओमफ्राय रुबि नार्जारि आदा एक्टरनि एक्टिंखौबो मोजां मोनदों बेनोसै दा थांनोसै टाइमा 9टा बारबाय दा माजों थाङो दहायथ' केब मा होनो उबेर बुकिं खालामनानै मालायसो हरदों ओमफ्राय आंबो डाउनलड माबा खालामदों एपखौ दा नायनि र' सब्सक्राइब खालामोनि थांनोसै बिराद मोजां मोनबाय ट्विसाम मुभिखौ नायनानै दिनैसो फार्स्ट टाइम सिटि सेन्टाराव बिदि आङो सिनेमा नायफैदों ओमफ्राय एबारनिफ्राय फैबाय थासिगोन आरो रोंबाय नालाय नै ओमफ्राय पपकर्न मोनो पपकर्न लांनो हायो नै बेनिफ्राय जों दा थांनोसै औ दा माजों थांगोन नैयावसो फट' लानांगौलै नमि लानाय हा नमि ओइ माखौ फैदोंमोनलै जों हा ओइखौसो फैनायखौबो बावगारलायबाय ओमफ्राय नै बेयो टिकेट काउन्टार नै बा गोजौखै जि मोजां आयदा ओमफ्राय नैबेखै टिकेट काउन्टार माखै फैदोंमोन गोसोआ गैलायालाय र' ओमफ्राय मानसिफ्रा थांजोब्बाय नै जोङो दा थांनोसै लिफ्टजों जोङो दा 4 नाम्बार फ्ल'राव दङ ओइयाव गाखोनो नामा नमि ओइयाव गाखोनो खेबसे गाखोनो चलो चलो ए सानैजोंल' थादों ना नमि गाव थांदों गोजौ फैदोंब्रा अनाव थुखादों थिबनायालाय नमिया नै ओइ सिगाना मिटाबो दावखोफिनबायसो नामा खेबसे देखायनोसै थाव सिटी सेन्टार गुवाहाटीनि सिटी सेन्टार ओमफ्राय जोङो थांनोसै दा थांनोसै माजों थांनाय जायो उबेरजोंसो थांनाय जायोना लाइन बासजों थाङो दा हरबो जाबाय ओमफ्राय सोरखौबा बुकिं खालामहोनानै थांनोसै जोङो माबा 12टासोआवनो ओंखाम जादोंमोन नालाय जेबो जायाखै ओमफ्राय बेयावनो माबा जालांनोसै चाउमिन जालांनोसै चाउमिन प्लेटसे ओमफ्राय फ्राइड राइस चिकेन फ्राइड राइस प्लेटसे जिरायदो ओइखै आसुगुरा नांलांबाय दा अर्डार खालामदों जानानै थांनोसै ओमफ्राय बे मल सिङावबा जानो हाया बिराद दाम बेनिखायनो जोङो लामायावनो जाफैबाय जोंना चिकेन चाउमिना मोनफैबाय ओमफ्राय बेखै दङ चिकेन फ्राइड राइस जानोसै प्लेटसे बिहरदों ओमफ्राय रानदो मम्मि रानदो
दे जानो लुबैना हाथारलाहाय जानोसै गुसुसो माथो ओइ नानि ओइ ससनि बथलखौ हरनाय जों एसे थारमाने भिडिअ खालामनो नागिरदों गथ'आ जानोसै जानाय इमान बरिया मोनसे मा होनलाय Gemsri iman moja kaptur. Oh bini nusra? Bungai lan mati. Oh, Islam bukan le? Jangan nutun muslim. Oh. Order itu ah ini. Saya nuau, nih jengna Uber book खालामनाया मोनफैबाय आयु माथो दारि गोलावसोलाय न'मि आफाखौ गोलावा दारि गोलावसो माथो आरो गाखो थौ नंगौ बेनिफ्राय नै जोङो गारि गाखोनानै फैबाय हर जाबायमोन 10ता जाबायमोन आरो नोंथांमोना आंनि दिनैनि ब्लगखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि थाखाय बाय बाय गुड नाइट